क'क्राझार बिगियान फरायसालिमानि मेडिकेल हेल्थ एन्ड डिजेस्टार मेनेजमेन्ट सेलनि बानजायनायाव IAPWC आसाम क'क्राझार जिल्ला दालायनि हेफाजाबजों चिरां जिल्लानि रुनिकाटायाव बेसेन नाङै सावस्रि बादा खुंदों। मंगलबारखालि चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय हेल्थ लेब सिटी एन्ड डायग्नोस्टिक सेन्टाराव सानसेनि हाबाफारिजों बेसेन लायाजासे सावस्रि नायबिजिरनाय बादायाव क'क्राझार बिगियान फरायसालिमानि मेडिकेल हेल्थ एन्ड डिजेस्टार मेनेजमेन्ट सेल आरो IAPWC आसाम क'क्राझार जिल्ला दालायजों लोगोसे बड'लेण्ड डक्टर हानजानि सिकनाजार फाउन्डेसन आरो मादार टेरेसा चेरिटेबल ट्रास्टआ मदद होफायो। मख'जाथावदि सानसेनि हाबाफारिजों खुंनाय मंगलबारनि सावस्रि बादायाव रुनिकाटा ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ सामलायनाय दैदेनगिरिफोरा ओरैबायदि फोरमायो। जों बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों आरो जों बे सा ओनसोलाव बेबायदि केम्पआ फ्राय जायानो आरो डक्टरफोरखौबो जों लोगो मोननाय जाया। दा बेबायदि बेवहाय प्रथम बेबायदि मेडिकेल केम्प खालामफैदों, जों बिराद गोजोननाय मोनदों आरो गोबां मानसिफोरा फैनानै बेयाव हेफाजाब मोननो थाखाय हास्थायदों। बेमारफोरनिफ्राय गनो थाखाय राहा मोननो थाखाय हास्थायनाय मानसिफोर गोबां दङ। बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों आरो बयबो गोजोननाय दङ बेवहाय। नायखांजाबाय नामा? आङो ब्लाड टेस्ट खालामगोन आरोखि, डायबेटिसखौ आं सिगां खालामगोन। आंहा डायबेटिस दं नालाय मोनथ'वाखै। दा बेयाव जिरायनानै दङ, दायो आंखौ गाबज्रिहरगोन आरो। डक्टरा बबेनिफ्राय फैदों होनना मिथिदों? आं बारा मिथिया, क'क्राझारनि फ्राय क'क्राझारनिफ्राय फैदों आरो खायसेया लवार आसामनिफ्राय फैदों, बङाइगाव। दिनै नोंथांमोनखौ आं हामबाय होनदों आरो दिनैहाय जोङो बे रानिकाटा ओनसोलनि बे जायगायाव मादार टेरेसा फरामनिफ्राय आसाम स्टेटनिफ्राय मोनसे प्रि मेडिकेल जों बेयाव खुंदों आरो बे प्रि मेडिकेल जों खुंनायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि जायफ्रा बेबायदि मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय जि सुबिदाफोर मोनाखै, बे माबाखौ नायनानै बिसयखौ नायनानै जों नैबे केम्पखौ बे एरियायाव दिनै बे जायगायाव जों खुंबाय आरो जों आसा खालामदों बेजों जोङो गैयै दुखिया न'खरनि मानसिफोरखौ बिसोरनि बेमार आजाराव जों सहाय खालामनो हागोन आरो बे दिनैनि केम्पल' नङा, बे बुस्थुखौ जों बोरैब्ला कन्टिनिउ खालामनो हागोनब्ला एबा जों बोरैहाय साबसिन खालामनो हागोन आरो बेबायदिनो थाथ'आ जासे खालामनो हागोन, नैबे बिसयफोरखौबो जों स्टाडि खालामदों। जुदि जों इयुनावबो जों बेबायदि केम्पफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव खालामगोन आरो स्पेसियेलि बे एरियायाव, बे ओनसोलाव जों मोनसे बेबायदिनो कन्टिनिउ खालामनायनि मोनसे जों थांखि लादों आरो बेखौ जों हायोब्ला जों मावफुंलांगोन। गुबैयै मा बेरामनि सायाव नायनाय जादों? जोङो दाबो बे बिसयखौ जों फाइनाल खालामाखै आरो मानोना बेयो जोंनि थाखाय मोनसे गोदान सेथि बेयो केम्प आरो बे सेथि केम्पआव जोंबो मोनथिनो लुगैया, पाब्लिकनि जि गोनांथि बेखौ मोनथिनो लुगैया दं। बेनिखायनो जों बे फिल्ड रिपर्टखौ नायनानै, फिल्डआव जिखिनि समस्या बेफोरखौ नायनानै जों मा बिभागखौ जों सालायोब्ला पाब्लिकनि मोजां जागोन बेखौ जों नायनानै उननि प्रग्रामखौ जों बेबायदि खालामगोन।